गिबियाव बयनिसिमबो खुलुमनायखौ हरग्रोबाय। दिनै 19 फेब्रुआरि 2023 BN बड' निउसाव बयखौबो बरायबाय। चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। मोनसे गोजोनथाव खौरां। सासे बर'नि फिसाया साउथ करियानि मुलुगसोलोंसालिनिफ्राय PhD खालामनो हादों। बाक्सा जिल्ला जालाह सानजा खाग्राबारि गामिनि बानेस्वर नार्जारिनि फिसाजो दैजिरि नार्जारिया नखरजों लोगोसे ओनसोलाव गोग्गानाय लाबोदों। बर'नि फिसा दैजिरि नार्जारिया साउथ करियानि इलेक्ट्रनिक इन्जिनियारिं कुइंफुक नेशनेल इउनिभार्सिटिनिफ्राय PhD डिग्री मोनफुंनो हानाय जादों। मोनसे दुखुनांथाव खौरां। क'क्राझार जिल्लानि गसाइगावआव सासे उखिलनाव सिनाय मोनै दुथांफोरा एसिड सारनानै गाग्लोबदों। गसाइगावनि गागि उखिलखौ दुथांफोरा एसिड सारनानै गाग्लोबदों। उखिलखौ दुथांफोरा न'आव हाबनानै बुथारनो नाजायो। गाग्लोबजानाय सुबुङा गसाइगाव उखिल आफादनि गागि उखिल एबा गसाइगाव महकुमा सिंनि पद्मबिल आब्दुस आहमेद। नखरनि सुबुंफोरा लोगो लोगोनो गसाइगाव RNB सिभिल हस्पिटालाव थिसनोब्लाबो बिथांनि देहायारि थासारिया गोब्राबसिन जानायाव धुबुरीयाव दैथायहरो। मिथिनो मोननाय बादिब्ला मैयानि थांनाय मोनाबिलि 6 रिंगायाव उखिला गावनि खामानिनिफ्राय न'आव फैफिननाय समावनो सानै सिनाय मोनै दुथांफोरा उखिलनि मोखाङाव एसिड सारनानै खारखोमालाङो। बे जाथायखौ लानानै ओनसोलाव गोबां दुंहाव थासारि सोमजियो। फालांगिरि रनजित बराखौ बुथारनायनि गुबै दायनिगिरि शाह आलाम तालुकदारखौ पुलिसआ गावथारबाय। मिथिनो मोननाय बादिब्ला शाह आलाम तालुकदारा पुलिस कास्टडियाव दंमोन। नाथाय पुलिस कास्टडिनिफ्राय खाबु लानानै शाह आलाम तालुकदारा थांनाय बुधबार बारायखालि खारखोमादों होननानै मिथिनो मोन्दों। बिनि उनाव पुलिसनि हान्जाया गोख्रों नायबिजिरनानै जराबत हाग्रायाव शाह आलाम तालुकदारनि थाखुमानानै थानायखौ मिथियो। बेबादिनो गुलि गावलायनायाव पुलिसनि गरनै गुलिया शाह आलाम तालुकदारनि बिखायाव नांनायाव शाह आलाम तालुकदारनि जिउ खहा जायो होननानै मिथिनो मोननाय जादों। बिफां लाइफांखौ रैखाथि होनांगौ, नाथाय मानसि हिसाबै मानसिखौबो बांसिनै खाबु होनांगौ होननानै बुंथियो BPF दोलोनिफ्राय। मख'नो गोनांदि थांनाय 30 जानुवारि खालि चिराङाव होस्रांजानाय रायजो राजाफोरखौ खौरां लाहैदों चिरां जिल्ला BPFआ। लोगोसे माखासे जाग्रा लोंग्रा गथायहैदों। होस्रांजानाय थावनियाव थांनानै BPF दोलोनिफ्राय फोरमायथिदोंदि बिफां लाइफांखौ रैखाथि होनांगौ, नाथाय मानसि हिसाबै मानसिखौबो बांसिनै खाबु होनो नांगौ होननानै बुंथियो। लोगोसे होस्रांजानायफोरनि मादाव उन्दै उन्दै गथ'फोरजों लोगोसे बैसो जानाय सुबुंफोरबो दं, जायखौ नुनानै दुखु मोनदों आरो गिर्जा सिफायनानै अपमान खालामदों आरो जोबोद दुखुनांथाव होननानै फोरमायथिदों। बेनि अनगायैबो गावनि हानि थाखायनो आरो मोनथायनि थाखायनो बड'लेण्डनि थाखाय गोबाव समनिफ्रायनो एबसु आन्दलन आरो गुबुन गुबुन आफादफोरा आन्दलन खालामबोदों, जायजों गोबां मुंख्लंबो जाबोदों। नाथाय गावनि हानिफ्रायनो बर'फोरा होस्रांजायोब्ला जोबोद दुखुनांथाव। दिनै बर'फोरनि गेजेराव मोनथाम गोरोबथा BAC, BTC आरो BTR गोरोबथा जानानै थांबाय। बेनि उनावबो बर'फोरा गावनि हानिफ्रायनो होस्रांजायोब्ला जोबोद साननो गोनां, बेखौ बयबो बुजियो आरो बेनि थाखाय प्रमद बर' सरकारखौ खावलायहरनांगौनि जेबो गोनांथि गैया होननानै बुंथियो। मानोना रायजो राजाफ्रासो प्रमद बर'खौ CM बानायदों आरो प्रमद बर'आ CMनि मासियाव जिरायनानै गावनि बिबानखौ बुजिनो नांगोन। बर' रायजो राजाफ्रा जुजिबोदों, नाथाय गावनि हायावनो होस्रांजायोब्ला बेसे दुखुनांथाव, बेखौ बुजिनो नांगोन होननानै बुंथियो आरो बिथांमोननो जाहाथे थोंजोङै हानि पाट्टा होयो, बिनि थाखायबो प्रमद बर'खौ बुंथियो चिरां जिल्ला BPFनिफ्राय। दिनैनि खौराङा बेखिनियानो। गोजोन्थों।